खुलुमबाय लोगोफोर, दिनै अक्ट' 9 जुलाइ 2026 आरो साना बृहस्पतिबार। बृहस्पतिबारनि बे गोथार साना मुलुगनि रैखागिरि इसोर श्री हरि विष्णु आरो इसोरनि गुरु बृहस्पतिनि बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिना लाग्रो दिनै। थार सिबिनाय आरो मोजां लामाजों मावनाय खस्थ'आ माब्लाबाबो ओरैनो थाङा। इसोरा जेब्लायबो मोनफ्रोमबो हाबाखौ नांगौ रोखोमै बान्था होयो। भगबान विष्णुखौ गोसोआव लाखि आरो नोंथांनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव ओम नमो वासुदेवाय एबा जय श्री हरि लिरनो दाबाव जाहाथे नोंथांनि दिनैनि साना गोथार जायो। मेष राशि, दिनैनि साना नोंथांनि मान आरो समाजारि बेंखनखौ बांहोनाय सान। जिउ राहा आरो धोन खामानियाव नोंथांनि आरो गियाना थाबथानाय खामानिफोरखौ गोख्रैथि होनायाव मदद होगोन। दिनै नोंथाङा आजै आजौनि सम्पथिजों सोमोन्दो गोनां मोनसे गोनां मुलाम्फा मोननो हागौ जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। न'आव बैसोगोराफोरजों सम हगारनाय आरो बिसोरनि बोसोनखौ लानाया नोंथांनि केरियारनि थाखाय माइल खुन्थिया जागोन। बेलासि समाव गावनि जिउनि लोगोरिजों धोरोमारि दावबायनायनि बिथांखि लानो भगबान विष्णुखौ सिबिनाया नोंथांनि खाफालखौ स्रां खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा कमला गाब, खाफाल गोनां दिगा सा सानजा। वृषभ राशि, बृहस्पतिबार नोंथांनि थाखाय जोबोद मुखुब जागोन नाथाय रांखान्थियारि महरै जोबोद जाफुंसारगोन। जिउ राहा आरो रांखान्थि गोदान फालांगियारि मावखान्थिफोरा गोहोम गोनां जागोन आरो नोंथाङा हाथायाव गोदान खाबु मोनगोन। दिनै नोंथाङा आरामनि मुवाफोर आरो गाननाय जोमनायफोराव रां खरसा खालामनो हागौ। खामानि मावग्रा रोंगौथि गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोदान मावथांखिनि बिबानजों लोगोसे प्रम'सन जानो हागौ। सावस्रिनि बेलायाव साना मोजां नाथाय मेगन आरो खर' सानायजों सोमोन्दो थानाय फिसा फिसौ जेंनाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। थोजासे जिरायनो थि खालाम। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा सोरां फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। मिथुन राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि साहस आरो आत्मविश्वास गोबां बांनायखौ नुनो मोनगोन। जुदि नोंथाङा गोबां समनिफ्रायनो माबा मोनसे गोदान जागायनो सानगासिनो दं अब्ला दिनै आगानसे सिगांलांनो थाखाय बयनिख्रुइबो साबसिन सान। नोंथाङा गावनि गथ'निफ्राय मोनसे गिदिर सोलोंथायारि जाफुंसारनायाव गोजोननाय मोनगोन। लोगोफोरजों दावबायनाया रंजाथाव जागोन आरो इयुननि थाखाय फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गावजों गाव फोथायनाया बांगोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि मोन्दांथिफोरखौ बेसेन होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कर्क राशि, दिनैनि साना नोंथांखौ रांखान्थियारि बिथिङाव एसे सांग्रां थानो बोसोन होयो। जायखिजाया गिदिर दाहार होनाय एबा लानायनिफ्राय गोजानाव था नङाब्ला राङा थाबथानो हागौ। खामानियाव गागि मावख'गिरिफोरजों रायज्लायनाय समाव गावनि बिबुंथि आरो रागाखौ दबथायनाया जोबोद गोनांथार। नखर आरो राहा गोब्राब समाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबा नोंथांनि गोसोआ अराय लाखिगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोसोम, खाफाल गोनां दिगा साहा। सिंह राशि, सिंह राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना खाफालजों बुंफबनाय जागोन। फालांगियाव हरखाब गेदेर राङारि मुलाम्फाया नोंथांनि बेंक बेलेन्सखौ साबसिन खालामगोन। सोलोंथाइ आरो बादायारि आनजादफोराव नांथाबना थानाय लाइमोनफोरा दिनै माबा मोनसे गिदिर मोजां खौरां मोननो हागौ। नखर आरो समाजारि जिउ सासे गोजाम लोगोजों हरखाब लोगो हमज्लायनाया नोंथांनि मोखांआव मिनिनाय लाबोगोन। नखरारि जिउआव गोजोननाय आरो गोजोनथाव जागोन। नोंथांनि न'नि उन्दै सोद्रोमाफोरजों गेलेनायाव सम हगारनाया नोंथांनि साननि गोसोआरि मेंनायखौ फोजोबनायाव मदद होगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 1, खाफाल गोनां गाबा गोमो, खाफाल गोनां दिगा खोला सानजा। कन्या राशि, दिनैनि साना नोंथांनि केरियार आरो प्रफेशनेल जिउआव मोनसे गोदान आरो मोजां मद लाबोगोन। जिउ राहा आरो धोन मावख'आव नोंथांनि खामानि मावनाय आदब आरो गोथारथिया नोंथांनि गोजौ थाखोनि सुबुंफोरखौ जोबोद गोहोम खोख्लैगोन जाय नोंथांनि दावगानायनि लामाखौ रोखा खालामगोन। हा एबा गारि बायनायनि थाखायबो दिनैनि साना जोबोद मोजां। गोजाम बिजिरसालिनि केसफोराव थासारिया नोंथांनि फारसे गोख्रों जानायखौ नुनो मोनो। सावस्रि, नोंथांनि सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा गोहोगोरा आरो फ्रेश मोनगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 6, खाफाल गोनां गाबा गोथां, खाफाल गोनां दिगा सोनाब। तुला राशि, दिनैनि साना मोनसे बेबादि सान जागोन जाय नोंथांनि धोरोमारि खामानिफोराव गोसो जानायखौ बांहोगोन। नोंथाङा बबेबा मन्दिराव थांनो हागोन एबा सिबिनाय खामानियाव रां आरो सम होनो हागोन जाय इसिङारि गोजोननायखौ लाबोगोन। केरियार आरो रांखान्थि गोजौ सोलोंथाइनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा दिनै
गोजोनथाव फिथाइ मोननो हागौ। जिउ राहायारि सोमोन्दोनि गेजेरजों नोंथाङा मोनसे गाहाम हादोर गेजेरारि मावथांखि लाबोनो हागौ। नखरनि आबहावाया गोजोन थागोन आरो बिमा बिफानि बोर होनायजों नोंथांनि गासिबो खामानिफ्रा जेबो हेंथा गैयाजासे जाफुंगोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 2, खाफाल गोनां गाबा गुफुर, खाफाल गोनां दिगा वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावनि सावस्रि आरो सानफ्रोमबोनि रुटिननि सायाव जुनियायै सांग्रां जानांगोन। गारि सालायबाय थानाय समाव गावनि गोख्रैथिखौ दबथायना लाखि आरो जायखिजाया रोखोमनि हरखाब खारनायनिफ्राय गोजानाव था। जिउ राहा आरो धोन खामानियाव थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा आरो गावनि गोनां बिथांखिफोरखौ बायजोनि सुबुंफोरनो फोरमायनो नाङा। नखर आरो राहा गाज्रि थासारिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै अननाय आरो गोसोआरि हेफाजाब होनायजों नोंथांनि देरसिन गोहो जागोन। भगबान शिबखौ दै बावोब्ला नोंथांनि जेंनाया खमायो। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 9, खाफाल गोनां गाबा गोजा, खाफाल गोनां दिगा सा सोनाब। धनु राशि। धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि जुलियारि जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिया गोबां गोजोनथाव लाबोगोन। जिउ राहा आरो समाजखान्थि गोदान फालांगियारि गोरोबलायनाया इयुनाव गिदिर जाफुंसारनाय आरो राङारि मुलाम्फानि बिथा गायसनगोन। समाजारि खामानियाव सांग्रां जानाया नोंथांनि अनसायजानाय आरो मान थाखोखौ बांहोगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया दिनै आबुङै जोबलांगोन आरो गावजों गाव गोरोबलायनाया गोथौसिन जागोन। बेलासि समाव नोंथाङा गावनि नखरनि सुबुंफोरजों बबेबा मोजां मोननाय रेस्टुरेन्टाव गोथाव जाग्रा आदारनि रंजानायनि खाबु लानो हागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मकर राशि। दिनै नोंथांनि सुथुर आरो सुथुरफोरनि सायाव नोंथांनि देरहानायनि खाबुआ थागोन। जिउ राहा आरो रांखावरि गोजाम बिजिरसालि एबा हानि नांज्लायनायाव नोंथांनि फारसे थिरांथा लानाया नोंथांखौ गेदेर नारसिनथायनिफ्राय अरायनि थाखाय उदां खालामगोन। खामानि मावनाय रोंगौथि गोनां सुबुंफोरा लोगो आरो जुनियरफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन, जायनि थाखाय थालांनाय खामानिखौ समनि सिगां फोजोबनो हागोन। थाबथानाय एबा गोमानाय रांखौ मोनफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव मख'जाथाव जौगागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गुसु आदार जानायनिफ्राय गोजानाव था। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा सना गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। कुम्भ राशि। दिनैनि साना आरिमु, देंखो, थुनलाइ आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे माइल खुन्थिया जागोन। नोंथांनि रुजुजायै रोंगौथिया समाजनि सिगाङाव जोंखांनो थाखाय मोनसे गिदिर प्लेटफर्म मोनगोन, नोंथांनि मान सन्मानखौ बांहोगोन। केरियार आरो रां दिनैनि साना स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान, जाय इयुनाव बम्पार रिपर्टनि मिजिं थिगोन आरो रिटार्नबो मोनहोगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर गथ'साफोरनि फारसेनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोनब्ला नखराव रंजानायनि आबहावाया सोरजिगोन। रमान्टिक सोमोन्दोआव खाथि सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों गोसोखां सम हगारगोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 10, खाफाल गोनां गाबा गोसोम गोथां आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ आबुङै सुख सुबिदानि राहाफोरखौ बांहोनाय आरो नखरनि गोजोन आरो गोजोननि सायाव थागोन। जिउ राहा आरो रांखान्थि गोदान न', फ्लेट एबा गारि बायनायनि नोंथांनि गोबाव समनि लुबैनाया दिनै जाफुंनो हागौ। गावनि खामानि ओनसोलाव जायखिजाया बाथ्रा रायज्लायनाय एबा मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था आरो खालि गावनि खामानिफोराव गोसो हो। मोजां मोनज्लायनाय आरो नखर नोंथांनि बिमानि सावस्रियाव साबसिन जौगानाया नोंथांखौ गोबां गोजोनग्लायनाय होगोन। बेलासि समाव न'आव अनजालु अनजालिफोर फैनाया होंगो दोंगो जागोन, जायनि थाखाय आबहावाया गोजोन जागोन। खाफाल गोनां दिग सा सानजा, खाफाल गोनां नम्बरा 3 आरो खाफाल गोनां गाबा गोजा गाब। अब्ला लोगोफोर, बियो दिनैनि गासै 12 राशिफोरनि आबुं राशि। आसा खालामो बेयो नोंथांखौ नोंथांनि साननि सानथांखि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायबा बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो ओम नम' एबा जय श्री गणेश लिरना अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।